गथ'सा रैखाथि आफादनि बानजायनायाव खोन्दो आरो गामियारिफोराव गोहोथि सुजुनायनि सोलोंथायारि मावबादा खुंदों। उदालगुरि जिल्ला गथ'सा रैखाथि आफादनि बानजायनायाव आरो रज' एनजिअनि मददथियाव दिनै भेरगाव बिजाब बाख्रिनि नब्लाङाव मोनसे खोन्दो आरो गामियारि थाखोआव गोहोथि सुजुनायनि सायाव सोलोंथायारि मावबादा जालाङो। भेरगाव महकुमानि महकुमा बेंगिरि दीपक भुइया बिथाङा बरायनाय बिबुंथिजों मावबादाखौ बेखेवना होयो। गथ'सा रैखाथिनि सायाव खोन्दो आरो गामियारियाव गुन गोनां आरो आदब खान्थिनि रैखाथिनि सायाव उदालगुरि जिल्ला गथ'सा रैखाथि आफादनि सामलायगिरि गौतम सहिराया नेमखान्थिनि बागै मावबादायाव सोलोंथाइ होयो। ক্ৰমাগতভাৱে অসমত শিশু নিৰ্যাতনৰ ঘটনাবিলাক বাঢ়ি গৈছে। গতিকে এই কথাবিলাক পৰ্যালোচনা কৰি চৰকাৰে বিভিন্ন ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিছে। আমি ওদালগুৰি জিলা শিশু সুৰক্ষা গোটেও যাতে আমি ভিলেজ লেভেল পৰ্যায়ত বা গ্ৰাম্য পৰ্যায়ত আমি শিশু সুৰক্ষাটো আমি নিশ্চিত কৰিব পাৰোঁ। তাৰ কাৰণে আমি প্ৰতিখন গাঁৱতেই ভিলেজ লেভেল চাইল্ড প্ৰটেকশ্যন গঠন কৰি ইতিমধ্যে তেখেতসকলক আমি শিশু সুৰক্ষা সম্পৰ্কত প্ৰশিক্ষণৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ। আজি তেনেকুৱা মহান উদ্দেশ্য আগত ৰাখি আমি ভেৰগাঁও জিলা ভেৰগাঁও মহকুমা প্ৰতিভাৰত আমি এটি প্ৰশিক্ষণ কাৰ্যসূচী আয়োজন কৰিছোঁ আৰু ইয়াৰ জৰিয়তে বৃহত্তৰ ভেৰগাঁও অঞ্চলত যাতে আমি শিশু সুৰক্ষাটো আমি নিশ্চিত কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি প্ৰশিক্ষণ কৰ্মশালা আয়োজন কৰিছোঁ। नैरोजा 2022 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जे.डि. उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।